दिनै 5 जुलाइ खालारनि बेलासिनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालायनो हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, पान्जाबनि अमृतपाल सिंहआ दिनै एमपि महरै समायखिरा लागोन। अमृतपाल सिंह, जाय डिब्रुगड़ जिल्ला जोबथेसालियाव दं, दिनै दिल्लीयाव एमपि महरै समायखिरा लागोन। बेखौ मुंख'नो गोनांदि अमृतपालआ पान्जाबनि खदर साहिब बियाबनिफ्राय फोसावदिंनाय गैयाजासे देरहादोंमोन। अमृतपाल सिंहआ 1,90,000नि बांसिन भटनि फारागथियाव देरहादोंमोन। पान्जाबनि वारिस पान्जाब डेनि गाहाय अमृतपाल सिंहआ उदां महरै बिसायख'थि गेलेदोंमोन। देरहाखांनायनि उनाव एमपि महरै समायखिरा लानायखौ लानानै रोखा नङामोन, नाथाय अमृतपालआ दिनै डिब्रुगड़निफ्राय दिल्ली थाङो। अमृतपालखौ हायुङारि रैखाथि आयेननि सिङाव डिब्रुगड़नि मोनसे मिरुआरि जोबथेसालियाव दोननाय जादों। अमृतपाल सिंहखौ बिजिरसालिया सानब्रैनि थाखाय जामिन होदों। दैदेनगिरिया दिल्लीयाव समायखिरा लाखांनायनि उनाव पान्जाबावबो थांनो हागौ। मिथिनो मोननाय बादिब्ला सिंहखौ फुंनि 4 रिंगासोआव मोनसे जुनिया IAF बिरखंजों महनबारीनिफ्राय दिल्ली लांनाय जादों। नैथियाव, बिटिआर CM प्रमद बर'आ देहा फाहामसालिफोरनो मैया एम्बुलेन्स राननानै हरो। बिटिआर सोरखारनि मोनसे गाहाय हाबाफारि रग निर्मुलनि सिङाव एम्बुलेन्सखौ राननाय जादों। बड'लेण्ड टेरिट'रियेल ओनसोलनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, बिटिसिनि लेङाइ बुंथिगिरि अबिरा महानायक, MCLA प्रदीप बायाननि नुजाथिनायाव गोदान एम्बुलेन्सखौ फिरफिला दिन्थिनानै जागायजेनो। बिटिआर CM प्रमद बर'आ बुङो दि एम्बुलेन्सआ बेरामिफोरखौ देहा फाहामसालिफोराव गोख्रै दैथायहरनायखौ रोखा खालामगोन आरो बड'लेण्ड ओनसोलाव सावस्रि सिबिथायखौ बांहोनायाव मोनसे लामा लागोन। आरो बिथाङा बुंबावो दि जोंनि बिटिआर ओनसोला बिटिआरनि नोगोरारिफोरनो गुन गोनां सावस्रि फाहामथायखौ रोखा खालामनो थाखाय गोख्रोङै रादाय होदों। मोनसे गोग्गो बिटिआर सिगांनि जोंनि मिशनखौ लानानै दिनै जोंनि गाहाय हाबाफारि रग निर्मुल बिटिआरनि जोहै बिटिसि सेक्रेटारियेटआव गं 6 गोदान एम्बुलेन्सखौ फिरफिला दिन्थिनानै गोजोननाय मोन्दों आरो बेफोर गोदानथार एम्बुलेन्सफोरा बेरामिफोरखौ देहा फाहामसालिसिम गोख्रै दैथायहरनायखौ रोखा खालामगोन आरो बिटिआरआव सावस्रि सिबिथायखौ बांहोनायाव गोलाव लामा लागोन। थामथियाव, जोङो मिथिगौ दि वेस्ट इंडिजनि बारबाडसआव जानाय मेच T20 वर्ल्ड कापखौ इन्डियाया 29 जुनावनो देरहानो हादों होनना, नाथाय इन्डियानि क्रिकेट गेलेग्रा हानजाया बारबाडसआव थाबथानानै दंमोन। बारबाडसआव मुंख'जानाय बेरेल मुंनि मोनसे बारहुंखानि थाखाय वेस्ट इंडिजआव गासैबो एयारपर्टखौ बन्द' खालामनानै दोननाय जादों, जायनि जाहोनाव इन्डियानि क्रिकेट गेलेग्रा हानजाया फैनो हायाखैमोन। नाथाय मैयासो टीम इन्डिया T20 मुलुग काप बिमुं देरहानानै न'आव एबा इन्डियायाव फैफिननो हादों। बृहस्पतिबाराव मुम्बाइआव हानजानि साफ्रोमबो सोद्रोमाखौ गेलेमु अनसायगिरिफोरा गाजा गोमजायै बरायो। बे जर'खा हाबाफारियाव BCCIआ टीम इन्डियानो 125 कौटि रांनि चेक गथायो। टीम इन्डियानि केप्टेन रहित शर्माया 125 कौटि रांनि चेकखौ नाजावो। ब्रैथियाव, दासान्दि आसामनि गोबां जिल्लाफोराव दैबाना जानानै दं, जायनि जाहोनाव गोबां जिब-जुनार आरो सुबुंफोरनाव गोहोम गोग्लैदों आरो बिनि गेजेरावनो मिथिनो मोनो दि भुटान हादरा जायखिजाया समावनो दै हगारनो हागौ। भुटान हादरा दै हगारोब्ला आसाम रायजोआ मोनसे दैबानानि गेदेरथार जेंनाजों भुगिनो गोनां जानो हागौ। बेखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि बयखौबो सांग्रां थानो थिनदों। बाथियाव, मेलेम एबा ब्रेन जाग्रा एमिबाया केरालायाव 14 बोसोर बैसोनि गथ'नि जिउ खहा खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गथ'आ फुख्रियाव दुगैनो थांदोंमोन, नाथाय गथ'आ फुख्रियाव दुगैनायनि उनावनो बेहुस जायो। बेहुस जानायनि उनाव गथ'खौ गोख्रैनो देहा फाहामसालियाव लांनाय जायो, नाथाय डाक्टारा गथ'खौ थैबाय होनना मिथिहोयो। डाक्टारनि बादिब्ला गथ'आ एमिबिक मेनिं एन्सेफेलाइटिस सन्देरनायजों थैयो। फुख्रिनि दैयाव दुगैनायावनो एमिबिया बे गथ'नि गन्थंजों हाबनानै खर'सिम सौहैयो आरो बे एमिबिया जिबख्रिया गथ'नि खर'नि मेलेमखौ जायो, जायनि जाहोनाव गथ'आ थैनो गोनां जायो। दथियाव, काजिगावआव साब डिभिजनेल जुनार फिसिग्रा आरो मावख' बेखेवनाय जायो। बिस्तिबार सानखालि क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव गामियाव जुनार फिसिग्रा आरो फाहामग्रा मावख'खौ मैया एबा बिस्तिबार सानखालि बिटिआरनि जुनार फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बेखेवो। बे मावख'खौ बेखेवना होनानै फैबाय थानाय समाव मोजां फाहामथाय होनो हानायनि थाखाय एम्बुलेन्सनि गोनांथिखौबो फोरमायो बिथां राकेश ब्रह्मआ। बे मावख'खौ बेखेवनाय हाबाफारियाव
पर्बतजरा जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि प्रसेन कुमार ब्रह्म, नेहाथारि सलेम आहमेद खान आरो ओनसोलनि गोबां सुबुंफोराबो नुजाथिफैयो। स्निथियाव हजाय पुलिसनि गुलिजों आयेन बेरेखा मोसौ बेदर फालांगिरिया जोखोम जादों आरो सा-8 हमजादों। आसाम पुलिसआ हजायाव आयेन बेरेखा मोसौ बेदर फालांगिरिफोरनि बेरेखायै हाथियार दिखांदों। हजायनि पुलिस सामलायगिरि सौरभ गुप्तानि दैदेननायाव पुलिसआ दबका सोहोरनि वार्ड नम्बर 10 आव आयेन बेरेखा मोसौ बेदर फानग्रा गलायाव सिग्रोमदोंमोन। अपारेशननि बागै मिथिनानै सासे मोसौ बेदर फालांगिरि जाकिरा पुलिसखौ आक्रमण खालामनो नोजोर होदोंमोन। पुलिसआबो हरखाब गुलि गावनांगौ जानानै फैयो। पुलिसनि गुलिजों सासे आयेन बेरेखा मोसौ बेदरनि गला बिगोमा जाकिर हुसेना जोखोम जायो। पुलिसआ सा-8 फालांगिरिफोरखौबो एरेस्ट खालामो। बेखौ मिथिनाय जादों दि पुलिसनि गुलि गावनायाव जाकिरनि आगसिथिंजाय नांदोंमोन। गुलि गावजानाय जाकिर हुसेनखौ नगावनि सुबुं देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय लांनाय जायो। 8थियाव करिगावआव बरायनाय गेट लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों प्रमद बर'आ। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ दिनै क'क्राझारनि कारिगावआव बरायनाय गेट धरन लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। बरायनाय टावारखौ 1.81 कौटि रां बाहायनानै बानायनाय जागोन। एसेनोसै दिनैनि बेलासिनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै दोन हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।